बे समावनो बिथाङा बुंदों जे 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनायनि प्रप'जाल बिथाङा लाबोगोन आरो बेखौ सावरायगोन होनना बुंदों बयबो माने एमएलएफोरजों मन्थ्रिफोरजों एसेम्बलियाव दा जों बेखौनो सुजुग लानानै जोङो खावलायदों जे जोंनि गासिबो ट्राइबेल एमएलए ट्राइबेल मन्थ्रिफोर दं इसेबां बिथांमोना ज' जानानै बे 6 जनगोष्ठीनि एसटि नागिरनायखौ स्ट्रंलि जाहाथे होबथायो स्ट्रंलि बादा होयो जों बेखौ जोंनि ट्राइबेल मन्थ्रि एमएलएखौ जों खावलायो दा बेनि सोमोन्दैबो आं पेपाराव लिरना हरबाय पेपाराव लिरनानै बेबो पेपाराव रोखा रोखा ओंखारनाय जाबाय बे पेपारा गुवाहाटीनिफ्राय ओंखारनाय बियो गिदिर गिदिर होदों BGSM urges tribal ministers MLAs to oppose ST status for 6 groups 6 माने कमिउनिटिसनो जाहाथे ST status होनो नागिरब्ला बेखौ अपोज खालामो स्ट्रंलि बे प्रप'जालखौ आपत्ति खालामनो बुंनाय जादों आरो लोगोसे जुदि एसेम्बलियाव बे रोखोम गमामायैनो जुदि 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि माबा मोनसे प्रप'जाल लाबोयोब्ला बेखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ अपोजल' खालामनाय नङा बेखौ सुप्रिम कर्टआव थांनानै केस होगोन होननानैबो जों बेखौ बेयाव वार्निंखौ जों लिरना होनाय जाबाय बे पेपाराव दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो बे एखे माबाखौ लानानै दाबिखौ लानानै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबावबाय जों मेल खालामहरबाय बेखौ आरो फरेस्ट सार्भिसाव स्पिडआव जों हरनाय जाबाय दा बिथाङा बोथाय गाबोननो मोनहैगोन बेनिखायनो जोंनि दाबिया क्लियार जे 6 जनगोष्ठीखौ एसटि जाहोनो मोना 6 जनजातिया एसटि जायोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरनि जिबां माने अधिकार दंमोन राइट दंमोन बे खर्तन जाजोबगोन जों जोबस्रांगोन जोंहा खुनु जेबो थानाय नङा जों शून्य जागोन जोंनि प्रफेसननि थाखाय जोङो साइफ्रा जेरोखोम आयेन बानायना गालांदों बे आयेनजोंसो जोङो दिनै ट्राइबेल नाम लानानै जोङो दिनै प्रफेसन मोनगासिनो दं एबा सुबिदा सुबिदा मोनगासिनो दं आरो बेखौ जुदि जोङो मालायनो जुदि होनो नागिरोब्ला जोङो सेस जागोन बेखायनो जों जावले जावले जों बुंदों आगोलनिफ्रायनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बे 6 जनगोष्ठीखौ एसटि जाहोआ जानो मोना जों बेखौ बुंनो अदेबानि जोङो मोनसे बिसास दं बे 6 जनगोष्ठीया एसटि जानायनि खुनु क्राइटेरिया गैया बिसोरखौ एसटि खालामनो हाया भारत संबिधानाबो बिसोरनो अधिकार होआखै मानोना भारत संबिधाननि जायनाखि 366 साबक्लज 25 बेयाव रोखा लिरदों जाय ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों माने 342 आर्टिकेल बादियै ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों दा ट्राइब्स होनब्ला जों थागिबि फिसाफोर जाय माने एक्जिस्टिं माने 14 ट्राइबेल दं बिसोर ट्राइब्स बाखिफ्रा ट्राइब्स नङा आहमफ्राबो ट्राइब्स नङा बे जोंनि थागिबि फिसा नङा बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि रायजोआव सिगां थाफैनाय 1228 सनाव बिसोर थाफैनाय बे जायगायाव ओरैनो ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर एसटि जानो हाया आं बेखौ नैबे पेपाराव बुंदों आहमफ्रा ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर ट्राइबेल जानायनि क्लेम खालामनो हाया आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जे वार्निं होदों बिसोरखौ आं बेखौ उल्था सोंखारिदों सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो जोंखौ माने खुगा बन्द खालामनानै जर जुलुमसो वार्निं होनानै माने ट्राइबेल जानो लादों सोर बे जायगानि मानसि नङा जों असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोर फिलाय आं दिनै बे बाथ्रायाव बेयाव लिरनाय जादों आरो बिनि बादै गुबुन गुबुन ट्राइब्सफोर दं जेनेबा गुबुन गुबुन जाथिफोर दं सावथालफोर दङ सावथालफोर जायगानि मानसि नङा बिसोर बाहेरनिफ्राय फैनाय ब्रिटिशफोर लाबोनायसो साखुमारि खालामनो थाखायसो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिया ट्राइबेल जानो हाया आरो दिनै राजबंसि खोथा बुं राजबंसियाव दिनै बाहेरनिफ्राय माने वेस्ट बेंगलाव बिसोर एससिखा आरो बिसोर दिनै मिक्स कमिउनिटि दा दिनै बिसोर एसटि जानाय बिसोर क्राइटेरिया गैया आरो जेरै माने मरान मथक बिसोरबो एसटि गैया आरो जेरै लुकुर कमिटिया माने कन्डिसन होनाय मोनबा क्राइटेरिया बे मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा बेखायनो बिसोर एसटि जानो हाया दा बिसास दं बिसोर जाया हाजार नाजा जाया आरो अलरेडि माने आरजेआ बे 6 जनगोष्ठीखौ एसटि जानो मोना होननानैनो रिटार्न खालामखाबाय 8 बार माने रिटार्न खालामबाय दा गंसे गोदानै बिसोर एसटि जाया जों बेखौ माने बिसास दं फोथायनाय दं दा थेवब्लाबो जों दिनै गभर्नमेन्टआ जिथु नाराथा नाजादोंब्ला राजनिथि भाबै बिसोर माने जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरनो हागौ बिसोरो दिनै 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनो नागिरनानै जोंखौ गुलाय गुजाय जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नागिरनांगौ बेजों सोंखारलायनाय बायदिसिना दा गंसे जों बेखौ जों सुजुग होनो नाङा दा जोंना स्ट्रेट जों एल'मेल' जानो नाङा बे 6 जनगोष्ठीखौ होयोब्ला थाखानाय एसटिआव खथि जानो नाङा होनलायनाय जोंनि दानि बर' आफादनि नेताफोर जों बे एकमत नङा जानो मोना एसटि जायोब्ला खथि जाखायो एसटि जायोब्ला बे खुनु केटेगरि माबा गैया एसटिआ एसटिखा
दा गथे बेबायदि सोरबा बुंदोंब्ला जों बेखौ केयार खालामा डन केयार जों खालामो एकेबारे स्ट्रेट जोङो सय जनगोष्ठीखौ एसटि नोमना जों बेयाव स्टेप लाखियो आरो बे जे जायनाखि जोंना आन्दलनकारिफोर ट्राइबेल संघ आन्दलनबो खालामो बिथांमोना बुंनाबो होयो जे माने बे मरान मथखौनो होनायाव जों आपत्ति गैयामोन होनना बुंनो हायो दा मा बुंनाय जाखो बियो माने दुर्बल बियो मरान मथखौ होयोब्ला राजबंशीनो मानो होनो हाया मानो माबानो होनो हाया नोंलाय आहमफोरनो मानो हाया गुबुननो मानो हाया बेथ' कुइसन जागोन ना गिदिर कुइसन बियो दा गथे जों बे लोरबां माने माबाखौ जों मानो होनो फालाय लोरबांथिया जोंहा मानो फालाय जाया माने एसटि जाया बे मोनसे स्टेन्ड थानांगौ बेयाव मा माबाखौ होयोब्ला मरान मथखौ होयोब्ला जों आपत्ति गैया बेबायदि दुर्बल सिद्धान्तखौ जों माने खुनुदिन जों सापर्ट खालामा ओंखायनो जोङो बयखौबो गोख्रोङै जोङो माने सय जनगोष्ठीखौ एसटि जाहोआ जों बे डिसिजनखौ जों लाजानो लुयो आरो लोगोसे फैगौ एसेम्ब्लियाव जायनाखि मानगोनां माने चिफ मिनिस्टारा रायज्लायनो नागिरदों सय जनगोष्ठीखौ एसटि दावा बेनि सायाव जों जाहाथे जोंनि एमएलए मन्थ्रिफ्रा जाहाथे स्ट्रं रल लायो जों दा बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो जोङो लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे ट्राइबेल समूहआ जाहाथे माने बे नङै मानसिफोर ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द' खालामो दा नङै मानसिफोर सार्टिफिकेट होबाय जायो सरकारफ्रा एसटि होननानै बिथांमोना सार्टिफिकेट होदों बे माबाफ्रा बर'फ्रा एसटि होननानै सार्टिफिकेट होबाय थायो दा बेखौ बन्द' खालाम दा जों एफा जुजिगासिनो दं दावराव बेखौ लाजेन मोना जों समान रावबो जुजियाखैखौ जों बुंनो हायो दिनै सरकारफोरनो सार्टिफिकेट होनाय जों नम्बर सरकारखौ जों खेबसेयै जों एकेबारेखौ जों गाख्लायनो हाबाय 10 बोसोर एमएलए माने एमपि जालांबाय बियो दिनै रावबोथ' जोंखौ सहाय होआखै दिनै सार्टिफिकेट होबाय थादों रावबो बेखौ होबथायाखै नै थांनायबानो जोंनि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो 9टा समस्तियाव बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा माने फ्रड ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सन कन्टेस्ट खालामदों बे समाव सोर बुंदों रावबो बुङाखै रावबो जों नुवाखै जायफ्रा दिनै बिराद गिदिर हगारबाय थायो जेरै गिदिरखौ आथा बुङो दिनै बहा थैना दं बिसोरलाय दिनै बेखौ मावनांगौ गैयामोन नामा रावबोथ' बुङाखै दुलाराय बर' फरायसाफ्रा बेखौ बुंनांगौमोन बुङाखै जातीय आफाद जाथि सिन्था खालामग्रा मानो सिन्था खालामदों बिसोर बेखौ बुङाब्लानो फंसे खोथा मानो बुंजाया ट्राइबेल समानो फंसे खोथा मानो बुंजाया जोंथ' थाङै गिदिं अफस खालामबाय थादों जों बेखौ आरो जों बिसोरनि गासैबो माबाखौ कासारफोर जोङो बुथुमनानै जों दिनै कमप्लेन होनानै दोनदों बिसोरनि कासारजों माने माबा जायो इनभेलिड जायो जाहाथे फैगौ इलेक्सनफ्राव जाहाथे बिसोर कन्टेस्ट खालामनो हाया आरो गुबुन माबाफ्राव सुबिदा सुबिदाफोर जाहाथे बिसोर लानो हाया जों बेनि थाखाय जों बिसोरनि माने कासारफोरखौ इनभेलिड खालामनांगौ होननानै जोङो अलरेडि जोङो बेयाव लिरनांगौ होनाय जाबाय दा आं लुबैदों बयबो जाहाथे गोख्रों जायो जों ट्राइबेलनि जोङो जायनाखि माबा रैखा कवच बे रैखा कवचखौ जों लाखिनांगोन आं बयखौ बयबो खावलायो